क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बसगाव गेलेग्रा फोथाराव दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, UPPL आरो बारग' NDFB आफादनि बानजायनायाव बर' लाइमोनफोरनि थाखाय आगु कौशल सोलोंथाइ आरो थिसनथाइ हाबाफारि लानाय जादों। दानसेनि बिथांखि लानानै लानाय बे हाबाफारिखौ गासै 657 लाइमोनफोरा मुं थिसनबाय आरो गासै लाइमोनफोरनि थाखाय कौशल फोरोंगिरि आरो आदब खायदा होनो फोरोंगिरि लाबोखानाय जाबाय होननानै फोरमायदों जना बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिटिआर सोरखारनि बिथोनजों बे हाबाफारिखौ दानसेनि थाखाय बर' लाइमोनफोरनि थाखाय पुलिस, पेरामिलिटारि, इन्डियान आर्मि बायदि बायदियाव गोरलैयै थिसनथाइ लानो हानायनि गोजौ बारनाय, खारनाय, गोलाव बारनाय आदब खायदा कौशलफोरखौ होगोन होननानै फोरमायबावदों बिथाङा। दिनै जेनाखि बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो आखायाव लादों दि जोंनि बे जे मोनथाम एरियाजों थानाय माखासे इयुथ लाइमोनफोरखौ लानानै जे जोंनि मेन बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ लानायनि उद्देश्यआ बेनो जे गोबांथार बिथिङाव जोंनि लाइमोनफोरा ओरैनो बेकाराव थानायखाय बे बेकार लाइमोनफोरखौ जे पुलिस, मिलिटारि आरो माखासे फर्सफ्राव थिसननांगौनि थाखाय गोबांथार बिसिनि जेनाखि फिजिकेल स्ट्रं जानांगौनि थाखाय आरो बिसिनि माखासे जे फर्सफ्राव जे आसाम पुलिस आरो गोबांथार बिथिङाव बाहागो लानायाव बिसोर माखासे पारफेक्ट जानांगौनि थाखाय दिनै जोंनि बे प्रि रिक्रुटमेन्ट सेन्टार सराइबिलनि जानानै जों बेखौनो फोरमायनो आखायाव लादों जे गोबांथार बिथिङाव जोंनि लाइमोनफोरखौ जे बे प्रि रिक्रुटमेन्टनि गेजेरजों बिसोरनो माखासे फोरोंथाइ मावबादा होनाय, जेरै बारनाय, खारनाय, गोलाव बारनाय, जेन'बा गोजौ बारनाय, बेजों लोगोसे जोंनि जेनाखि बे एरियायाव थानाय जोंनि जुन्दार दख'रा दुलाराय बर' फरायसा, लोगोसे एक्स NDFB आरो बेजों लोगोसे UPPL बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै जे बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ होनाय जादों आरो बेजों लोगोसे जे जों बेखौनो आसा खालामदों जोंनि लाइमोनफोरा बेयाव पारफेक्ट जानानै गोबांथार पस्टफोरावनो बाहागो लाहैनो मोनगोन होननानै जोंनि टिम जेनाखि सेन्टारनिफ्राय जानानै आसा आरो मिजिं थिनानै बेजों लोगोसे जेनाखि ट्रेनिं ट्रेनारफोरनि थाखाय जोङो 2 आरो बेजों लोगोसे जेनाखि टिउटरनि थाखाय जों 3 बिथांमोनखौ जों सायख'ना लानाय जादों आरो बे बिथांमोनखौ लानानैनो जोंनि बे जे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौहाय जोङो जागायलांनो थाखाय दिनैनिफ्राय साखाफारा जाबाय। सानबेसेनि थाखाय बे प्रि रिक्रुटमेन्टखौ जोङो लानाया बेखौनो जागोन जेनाखि 30 डेज एबा मास मोनसेखौ जोङो रानिं सोलिलांबाय थानो थाखाय जोङो साखाफारा जाबाय। दायो बे जोंनि बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सराइबिल सेन्टार हिसाबै जोहोलावजोफोर गासैहाय 657 जेनाखि केन्डिडेटफोरखौ जों मोननो हादों आरो बेनि गेजेरावहायनो बिथांमोनखौ जेनाखि गोबांथार जौगालांहोनो थाखाय माखासे टिउटरफोर एबा ट्रेनारफोरनि थ्रुयै जोङो नाजालांबाय थागोन।